बे समाव हाग्रामा महिलानि सायाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया माखासे माने फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। आथिखालनि बिटिआर सरकारखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां जाख्ल'नायजों सरकार सालायगासिनो दं होनना बाथ्रा बुंनायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोख्रों फिनजाथाय होबावदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा। रनजित बसुमतारि बिथांनि गोख्रों बुंथि हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि थांनाय 17 बोसोराव रां जाख्ल'बोआखैब्ला माबोरै 3,000निबो बांसिन कौटि रां दाहार खालामना गालांखो बे सोंथिखौ खालामदों रनजित बसुमतारि बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ एबा हाग्रामा महिलारि बिथांनि बिपिएफ दोलोआ जोबस्राङो आरो बारा सम गैला। हाग्रामा महिलारि बिथाङा दायो दैयाव गोजावना थानाय मेथ'खा बायदि गोजावना थाबाय होननानै बाथ्रा बुंदों रनजित बसुमतारि बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा वेट गैला आरो साननैसोनि उनाव सोरनिबा आथिं हमनांगौबो जानो हानाय होननानै गोख्रों बाथ्राजों बुंदों रनजित बसुमतारि बिथाङा। हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोननि दिनावनो गोलाव सम बर' रायजो राजाफ्रा रायजो जाबोनाय गामिखौनो नेशनेल पार्कआव सोसनदों एबा सोसनना गालांदों होननानै बाथ्रा बुंदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा। बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बिटिआर हाग्रा बिफाननि मोनसे गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव 3,000निबो बांसिन कौटि दाहार खालामना गालांनाय होननानै बाथ्रा बुंदों। लोगोसे फैबाय थानाय समाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ जोबस्रांनो बारा सम नांनाय नंला होनना बुंदों। बिथाङा फोरमायदों हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि थांनाय 17 बोसोराव रां जाख्ल'बोआखैब्ला माबोरै 3,000निबो बांसिन दाहार खालामना गालांखो होननानै सोंथि खालामदों हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव। लोगोसे थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय आरो खाम्फा बरगयारि बिथांनि दैदेननायावनो बर' गामिया एबा गोलाव सम रायजो जाबोनाय गामिखौ नेशनेल पार्कआव सोसनबोनानै दोननानै हाराखास्ति खालामदों होननानै बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा। बे समाव हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ मा थांखिनानै फिनजाथाय होदों जों आबुङै मिथिना लानि। এটাহে কম মই যদি আমি টকা খাইছিলে বা টকা নহলে কাম নকৰে হাগ্ৰামাই কিয় 3,000 কোটি টকাটো ধাৰ কৰি থৈ গ'ল। আমাৰ দিনত এটকাও লাইবিলিটি ধাৰ নাই, এটকাও ধাৰ নাই। আজিৰ দিনত হাগ্ৰামাৰ দিনত কিন্তু 3,000 কোটি 3,000 কোটিটো ধেমালি নহয়। এই পেণ্ডেলটো সব ভৰ্তি হৈ যাব 3,000 কোটি টকা যদি আমি জাপি দিয়ে। মানাহ চেৰপাং সমষ্টিত আপুনি চিন্তা কৰক আমাৰ এই ননকে কাহিতমা 1206 ঘৰ আৰু ৰাঙি কি কয় মানেশ্ৰী গ্ৰাম সভাৰ অন্তৰ্গত 408 ঘৰ 81 ঘৰ আৰু এটা ঠাই আছে ৰাঙিজৰা। সেই তিনিটা ঠাইত য'ত নেকি 6,000তকৈ বেছি মানুহে বসবাস কৰি আছে ভাৰতবৰ্ষ ফ্ৰীডম হোৱাৰ আগৰ পৰাই ইণ্ডিপেণ্ডেণ্ট হোৱাৰ আগৰ পৰাই। তেওঁলোকক 2008 চনত হাগ্ৰামা বাহিনী হাগ্ৰামাৰ নেতৃত্বত খাম্পাৰ নেতৃত্বত আৰু কিছুমান দুৰন্ধৰ বিপিএফ লিডাৰৰ নেতৃত্বত এই অঞ্চলত এজনো মানুহ নাই। ইয়াত ফৰেষ্ট এইটো এৰিয়াটো ফৰেষ্ট এৰিয়া কয় 2008 চনত নেশ্যনেল পাৰ্কত ভৰাই দিলে। আচ্ছা এই মাটিডোখৰ আমি আকৌ ৰিকভাৰ কৰিবৰ কাৰণে সেইদিনাখন ইচি মিটিঙত পাছ কৰিব লগা হ'ল আৰু সেই মাটিটো আকৌ আমি জনসাধাৰণক বিতৰণ কৰিবলৈ গৈ আছোঁ খুব সোনকালে। হাগ্ৰামা যে আৰু থাকিব মই সেইটো বিশ্বাস নাই। হাগ্ৰামা এতিয়া মানে কি কয় এই পানীত যে উপঙি থাকে কি কয় এইটো কি কয় মেটেকানি কি কয় মেটেকাৰ মানে হেৰিত আহি গৈছে তাৰ আৰু কোনো ৱেট নাই। হাগ্ৰামা বুলি যদি কোনোবা আছে সেইটো কেৱল মাত্ৰ হাগ্ৰামাহে আছে, তাত বিপিএফ আৰু নাই। কেইদিনমানৰ পাছত চাব হাগ্ৰামাই কিন্তু কাৰোবাৰ ওচৰত ভৰিত ধৰি পেলাই আৰু হাগ্ৰামা বিপিএফ পাৰ্টিটো ভংগ কৰি পেলাই অন্য এটা পাৰ্টিত তেওঁলোকে যোগদান দিবলৈ গৈ আছে। মানাহতো 85% মানাহ চেৰপাঙতো 85% ইউপিপিএল ছাপৰ্টাৰ। এই 15% বিপিএফে আমাক কি কৰিব? সিহঁতে নহয় কংগ্ৰেছত যাব লাগিব, নহয় ইউপিপিএলত আহিব লাগিব, নহয় বিজেপিত যাব লাগিব, নহয় বেলেগ এটা ৰাষ্ট্ৰীয় মানে পলিটিকেল পাৰ্টিৰ লগত যোগ হ'বই লাগিব। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइकरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन।
नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पुंका एन्टारप्राइज बाजार शोरूमजों लोगोसे कसिगाव फेस्टिव आउटलेट आरो सराइबिल फेस्टिव आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पुंका एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनि हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021